Hello family. Good morning. Good morning family. आरो बिथांमोना लंथं मडार्न जुगखौहाय मोसायै बिराद मेंग्लिजोबखाबाय दांना दा हेपि निउ इयारावहाय बिथांमोनाहाय ओरैबायदि मोसादों साफा आजां गाजां दख'ना बोखोनि मोसानाय बे जाबाय हिनजावफोरनि आखल आरो गावनि लोगोखौनो हौवा माहारिनि लोगोखौनो देखायनाय मोसानाय बे जाबाय जुमाय फाग्लानि आखल आरो सोरबा हाग्रा गाननानै मोसानाय बे जाबाय जुमाय माबा मोनसे एन्टारटेनमेन्ट खालामनाय बे थिगैनो दङ खिन्थु एबार नोंसोर मेंग्लिजोबखांबासो फेब्रुवारियावहाय आं मोसागोन बेबो एसे आलदा रोखोमै दाथ' नोंसोर दख'ना बोखो मोसाखाबाय दाथ' नोंसोर गामसा बोखो मोसाखाबाय सोरबा जाङि पेन्ट फिसा गाननानै मोसाबाय सोरबा हाग्रा गाननानै मोसाबाय आरो सोरबा मा होनोमोनलाय बेखौहाय थालिर बिलाइ गानै मोसाबाय बिसोरथ' जाबाय जोब्बाय नोंसिनिफ्राय साबसिन आङो ड्रेस गानगोन फेब्रुवारियावहाय नोंसोरो बे जानुवारि दानखौहाय नोंसोरो मा गोसोजों मा आखलजों नोंसोरो मोसायो ना मायो